तो आसरित ओरैबायदि आसरित जाथाय जामारो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो तो ओरैबायदि मुगैथाव ओरैबायदि लाजिथाव मान सन्मान सेस आरो तो बिहामजो आरो बिहावनि गेजेराव सोमोन्दो आरो बेखौ हमनो मोनदों। तो लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे भाइरेल भिडिअ लानानै फैदों। तो नोंथांमोना नुदों जानांगौ ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय जे सासे बिहामजो आरो सासे बिहावा रुम सिङाव थानानै उन्दुलायनानै हमजादों। तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। आं बांद्राय बाथ्रा बुङा, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय। नायगासिनो साला जों नोंसोरखौ उसुं खनानिफ्राय नायगासिनो नोंसोरनि आखलखौ जोङो बिसोर बिदिसो जों नाहरगासिनो होना दासो दख'ना गानबाय दासो दख'ना गानदों नों फन हरा बिदिसो गाबोन आखलाबो गाबोन नायबोदों बिदि मानसि नङा सांखौबो नायखुमागासिनो जों बिनिफ्राय बाप्रे गाबोन लिहरगोन गाबोन ससियेल मिडियायाव थांसिगोन भिडिअआ बिसोर बिदि बिहामजो बिहाव बिदिसो जोङो बेसेबां नायखुमागासिनो हमलागासिनो ओरैनिफ्राय बिदि माने थारैनो नुबाय बे ओरैबायदि माने मा होननानै बुंबावगोन माने बुंनो थाखाय जेबो रावानो गैला आरो फिसाज्ला गोनां गथ' गोनां माने हौवा गोनां गथ' गोनां बिहावजों बिहामजोजों रुम सिङाव मोनानि समाव खायदा लानानै दा एक्सुवेलि बुंनाय हिसाबैब्ला नैबे बिहामजोआ बा आइजोआ इसेबां थिग नङा जाहैदों। दा बेफोरबायदिनो गोबां हौवाफोर बरायो आरो बेफोरबायदिनो गोबां जानला मानला जालाबायग्रा थ' नङाब्ला नैबे बिहावजों बोरै जानो मोनखो आसरित ओरैबायदि लाजिथाव माने जों बेफोरबायदिखौ बहुद खम खोनायोमोन नाथाय दा खोनाबाय आरो बेफोरबायदि हयथ'बा जों गुबुन हारियावबो इसेबां बेफोरबायदिखौ खोनाबावाखैसो नाथाय जोंनि बर' हारिनियाव मा गावनि गोसोखौ हमथानो हायि ओरैबायदि मा होननानै बुंबावगोनखौ आरो जेबो बुंला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो।